ơi ăn một cái cả oh hello hello ai da ăn phát luôn là leo của mình xong rồi nha. Tengah uji naik ada video yang ya hai abon mana hai guys terus dia mengkon gambar di mana nih kawan terus dia mengkon sama istri sabi mahal alu song này đây mau kita baca omar dan juga punya ada nama istri song ke ada alu song này dia ada bây giờ ngài biết sản phẩm bao nhiêu cái nào được men phải mang khi sông này anh giờ nè alo alo biết không giờ biết không bài bây giờ là mang cái thank you mà lại cho không là bây giờ nó đi được xong rồi nó dần dần xong mà đây ná để cái đó nó nó để ăn lên cái để xong mà nó cho mang cái tàu già là bị để ông xiên này không có cơ hội này có thâu và anh xiên nữa Terus ini sama yang mang gitu, mas kongken dong, alo ada.
Grupnya. Guys, kung suka naman natin, ha? Ito kayo sunset. So, laba kayo na. Samiri na, sabi na, dalaitan, people na mo taga. Thank you. May mang, kasi kong kahaya, na alog kay. Umaran siya mang ke. Macam malah saya mendeng, oh my god, is sebagai gidir sama ke, gidir, Sarah, Zakra yang udah karena malih nusrana na, baca di pokno zabe nadeng, Zakra ya buzain dong odaya deh, macam nggak di pok kami ni fidarna, ujit paman ke dohaina bidurper lai nanggumun na gimana mulai, betul dia berat pak, sanau jalan dua ya. Chili pim, mini darana, kawa febra, ujit pa, dehi jala, macam simple life, amang ke, simple life, macam amang ke, Bodo, like dan abon desa, thank you agai Bodo, macam simple life am sorry comment wrong neng, sih benung abra, sih benung ade, simple life sih benung ah. Macam ujit amang ke, orsan. Jangan bra bima bedor ko na mini da na orsan jangan na
जा बड' आगैया मा होनखो अमा राजा होनना मिनिहरदो नै जा बड' आगैया अमा राजाया सोरथाय आं सिनायबावालै सिनायबावासै आङो बड' आगैया अमा राजा फैदों माथो होनदों अमा राजा फैदोंमोन ओमफ्राय आं सिनायबावासै अमा राजायाखौ मा नाम लायो मा ओंख्रि संखो मादै सिमपोल लायबा मादै हरसै नामा माबारा मादै लिरदो आरोना जोंहा अके सिमपोल लाइफ आलुब्रा आदै खना आदै अ आदै ओमफ्राय जोंहा बड' आगैया मा होनखो अमा राजाबा मोजां अमा रानिबा मोजां जागौमोनहाय होनना बुंदो जोंहा बड' आगैया अमा राजासो जाहैबाय आरोना दा रानिबा मोजां जागौमोन आरोना सिम्पोल लाइफा मा होनखो बिदिबा जिउ आच्छा बिदिबा जिउ होनबाय दे बावसो आरोना जिउ होनबाय बावसो आरो जायोब्रा दे सिम्पोल लाइफ जेखि लिङा मादैबाबो जायो होनदो ओमफ्राय जाव जों बिफाया मा होनखो जोंनाबो दासो बोरमा मेन्दा सायगासिनो दं बिमा होनना बुंदो ए दासो सायगासिनो आरोना दे ओमफ्राय मिनिबाय जोंहा बिरगोन फंबाया मा होनखो गोबाव जाबायमोन होनदों औ गोबाव जाबायमोन आरोना फंबाय जेबो नङा दे अमा राजाया अमाया रानि थायालै बड' होनना मिनिदों अमाया रानि थायानो आरो ओमफ्राय जोंहा एमार राभा आदाया मा होनखो ओइ बिके बिनानाव सना लाइक दा होनना बुंबाय जोंहा थेंकिउ एमार राभा आदा गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा बड'आ मा होनखो अमा राजासो लाबाय अमा रानि बा आं मोजां मोनबायमोन होनदों अमा राजासो लाबाय आरोना अमा रानिबा मोजां मोनगौमोन आरोना ओमफ्राय जों अमा राजाया बड' होनना मिनिहरदो आरोना बड' आगैया जोंहा अमा राजा होनना मिनिहरफिनबाय सिम्पोल लाइबा मा होनखो एक्टर थांबायना माखो जिउ होनना बुंदों एक्टरा थांबायमोनलै थांनायालाय मिनिलायबावगोन आरोना ओमफ्राय जोंहा अजितआ मा होनखो दे बिमा मोनबाय बे माखो मामबारै उखैथारबाय होनना मिनिदों खुरदो मामबारै उखैथारबाय आरोना थाव होना थाव ला होनलायदों आं एसे गोबाव एवनो र' दसे होनदो दसे एवनानै ओमफ्राय जोंहा बड' आगैया अमा राजा मा ओंख्रि जानायमोन हो होनना सोंदों मा ओंख्रि जानायमोननो अमा राजा बड' आगैया सोंदों आरोना एक्टरखौ सानसेबो दिन्थियानो होनबाय आरोना एक्टरखौ नुजायानोबा वान लाइक अके बिमा होनना बुंदों अके अजित बिफा ओमफ्राय जोङो मा होनखो सामब्राम गुफुर जिरनैल' गरसे होनदों आइया हरफ्लांलायबायसो आं एबाराबा मोनखो बिनानाव एलबि आवलाय मानोथो थाबाय थानो थांसां होनदों थांनोसै आरोना एलबियाव थाबाय थाला होनबा खोनासंनो हानाय नङादांलै जिरा देबा दे गोसा गोसा देबा सिम्पोल देबालाय माखो आङो दिनै एलबि होनो मोना दे दिनै उपबास होनदों आइया एलबि होनो मोना दे दिनै उपबास नोंबो एलबि होयो नामा सिम्पोल लाइफआबो एलबि होयो नामा दिनै मोना आरोना ओमफ्राय औ होनबाय
बुंबाय जा आदाया अमा राजाया आं आसाम बर्डारनि सानजा जोबथा सदियानि नोंलाय बड' होनना सोंदों आरोना बड' गैया आब' मा ओंख्रि मोजां ना होनना बुंदों आब' मा ओंख्रि होनना सोंदों आरोना ओंख्रिया आलुसो संदों आं आगै ओमफ्राय मोजां ना होनदों औ मोजांथ' बड' आगै सिम्पोल लाइबा लाइक होदों सुनि होननानै लाइक आच्छा लाइकसो होनदों आरो आरो माबासो बुजिदों बेखौनो लाइक होननायखौनो माबाया माखो बड' आगैया अमा राजा आंबो बै सोमखोर समायना हाग्रा बारिनि गामियानो जोंनि बर' गामि होनना बुंबाय आरोना ओमफ्राय जोंहा बेरजन फंबायमोनखो दे आब' मोजां गोथाव संना जा होनना बुंबाय आरोना संजानोसै र' थावना थावा बेरजन फंबाय ओजों बिफाया माखौलाय ओमफ्राय ओमफ्राय जोंहा अजय बिफाया मा होनखो ओमफ्राय हेपि निउ इयारनि माखो पार्टिखौ बबे जायगायाव जागोनब्रा बिमा देग्लायलाय होनना मिनिदों आरोना बबेयावबा जानाय जायो अजय बिफा मिथिथ'आ आरोना होनदों अमा राजाया मा होनखो नोंगौ नामा बड' थिग एसे गारि एसे लाइक नाय हाहा होनना बुंदों सिम्पोल लाइफआ अन आरोना सिम्पोल लाइफआ लाइक दान बाजायदों थेंक इउ माने सिम्पोल लाइफ बड' आगैया मांखो जा अमा राजा थै सुनि होनदों आरोना ओमफ्राय जोंहा अजय बिफाया मांखो खामजोब्बायसोलै खामाखैब्रा मस्ला होनायावसो माबादोब्रा मा होनो बिदिनो एवो आं नै ओमफ्राय दै होनोसै आं एबार आंनि जगाव एसाइयावसो दङ
जोंना अजित बिफाया मा होनदोंमोन थोद खामजोब्बायसो लैबे बेनदेन गोखासो मोनसिगोन बेदेन हो बिमा होनना मिन्दामोन ना अमा राजाया जा हाहा मिनिबाय बड' आगैया अमा राजा नोंखौ सारायाव एवगोन आं होनना मिनिहरबाय ओमफ्राय अमा राजाया मांखो आङो थांसै दे ओंखाम जानोसै नो जोंहा थाथ' दे बाय लाथ'बाय आं होनदों जा दे अमा राजा ओमफ्राय बिरजन फंबाया दे आं ओंखारथ'बाय गुड नाइट बाय आब' सना होनना बुंबाय जोंहा अके बिरजन फंबाय बाय गुड नाइट बड' आगैया अमा राजा र' सुनि नों होनना बुंदों सिम्पोल लाइफआ अन आरोना जोंहा ओमफ्राय जोंहा अजित बिफाया गैथारला ना आंखो 12 दिनल'सै ना बिमा जौ बेदर बेसे जानो होनदों आरोना जानो लोंनो जाथारसिगोन लायना बिमा सना होनदों नोंगौथ' आरो अजित बिफा ओमफ्राय अमा राजाया बे मा होनखो बड' अमा गरनै गैयैखौ जानोसै होमबा मोनाम ब्रुं ब्रुंनो होनना मिनिबाय अमा राजाया बड' आगैया अमा राजा नोङो सुनि फाफि मा खालामदों नोङो होननानै मिनिदों आरो ओमफ्राय जोंहा अमा राजाया माखो ओंखाम जानो नागिरदों आं बड' बस होनना बुंदों ओंखाम जानो नागिरदोंनो सिम्पोल लाइफआव जोंहा बड'आ मा होनखो अमा राजा नोंगौ नामा सुनि होनना बुंबाय आरोना दिपकआ मा होनखोलै मा ओंख्रि संखो बाजै होनदों ना आलु ओमफ्राय सिम्पोल लाइफआ मा होनखो सिम्पोल लाइफआ मा ओंख्रि होनदों होद नोंखौ बै फुराना नामखौ गाब्रि बुंफ्लांबाय थायो दे आंखौबो लिंहर होनबाय आरोना जोंहा आंखौबो लिंहर दै बिमा हेपि निउ इयारनि पार्टि जाबा अके आं जाहैनो जायैखौ नोङो हरग्रा जागोनब्रा बिमा दे दे अजित बिफा होनदों बड' आगैया मा गोजा अनाना थेंक इउ अमा राजाया ओमफ्राय बे अमा राजा सुनिया सोरलै बाजै होनना मिनिदों जानोलै आं सिनायथारासै सोर जाखोथाय सिम्पोल लाइफआ मा होनखो आलु फाजाखौथ' नुदों र' आरो मा दंबावो होनदों ना बुङो बेयाव मावदोंमोन
जोंहा सिंगेल बड' आगैया हा मिनिहोदो ना अजित बिफाया थावालै बे जिराल'जों देन गोथाव जायोब्रा टमेट' होलायनोसै आङो दुन्दिया नायदो थगायाखैब्रा नोंगौ गाबोन माने स्कुलाव माबा दंना सुनिला हाय फ्रेन्ड होनना बुंदों हाय डियार बोला हाय सुनिल ओमफ्राय जोंहा सिंगेल गोबा जायो मा खबर होनदों खबरा दंथ'यो आगै बिदिनो मोजाङै दंथ'यो नोंनिया माबोरै दं सिंगेल आगै लोमजाबायदो नामाब्रा माथो फैथाराखैमोन ना मोजाङैनो दं अनजालि मा ओंख्रि संखो आब' होनदों ओंख्रिया आलुमोन अनजालि आगै बुजिदा ओमफ्राय मा मस्लाफोर होनांगौ नोंहा मोनथिखाया हो बिमा आं मोनथियाथ' आरो मा मस्ला होयो खोनाबाय नङा बाबा दंफैयोब्रा ओइ दं जिब'निखै ओमफ्राय जा सिंगेला गैया मा होनखो आंनाबो मोजांलै बाजै होनदों ना दंथ'यो गोथाङैनो थैथ'वाखै होनना मिनिदो आं लोमजाबायदों नामाब्रा सानदोंमोन ओमफ्राय जाखांबाय नामा सिंगेल आगै दिपक आगै अजित बिफा सोर सोर दं कौन है गाइस प्लीज सब्सक्राइब लाइक करो सोरबाबा अ फादार होनदो आंनि फादार ओमफ्राय जा मा होनखो बिफा सिंगेला गैया आंखौ फैयाखै जाबावो नामा नों सुनि हा होनना मिनिदों आरोना माने आइदि सोलायना फैबाय खोमा आंथ' सिनायासै आं लोमजाबायदों नामालैसो सानदोंमोन सिंगेल आगै मा नामजों फैनाय अनजालि आगैया मा होनखो जोंहा आंहा दासो माथो मानसिखौनो नुला आंलाय होनना बुंदों मानसिया नुजायासैहां अनजालि आगै ओमफ्राय सिंगेला गैया मा होनखो औ आङो जाखांबायलै बाजै आलु कबि मटर लाब्रासोमोन होनदों अ गोथावानोमोन दे टेस्टि ओमफ्राय जों अजित बिफाया मा होनखो ओमफ्राय बे जिराल'जों थावगोन बे हो ओंख्रिया बिमा आं थावनाय बादिखौनो नुवासैलां होनना मिनिदों आरोना आङो टमेट' दुन्दिया होगोन र' दायो गोथाव जानायनि ओमफ्राय जा सिम्पोल लाइबा मा होनगोन नोंनि एलबियाव फैनाया 1 आवार्स जानोसै थांनोसै आयु जाबाय दासो सोंदों नों आदसा दासो सोंदों नों आरोना खिथाहरदो दे दिपकआबो ओमफ्राय जा अमा राजाया आंनो दा फाग्लिलाय हा होनदो नोंसो आरोना आङो सानदोंमोननो मा होनो सिंगेल आगै नोंखौनो माने गोसोआ सानदोंमोन आरोना नोंखौ खोमा सानदोंमोन ओमफ्राय आङो बुङाखैमोन जारला दे सिंगेल आगैया मा होनखो औ एसे गोथाव साबमोन बाजै होनदों गोथावानोमोन दे मटर दंलायोबा आंबो मटर लानो नागिरदोंमोन जानो लुबैनानै बिब'आ लाहोथाराब्रा दामथारना सोंदावलाबायनोनो हायालै मैगंफ्रा आइयो
सिंगेला गैया लाइक होबाय दे बिमा होनदो दे थेंक इउ सुपारा लाइक होबाय दे होनना बुंदो जा थेंक इउ सुपार सिंगेला गैया हा मिनबाय जा सिम्पोल लाइफआ मानखो खोन्थाया मा आं ओरैसो खिन्थाबावा आरोना दे खोन्थाहरदो सिम्पोल लाइफ मा ओंख्रि जाखो अनजालि आगैया मा होनखो जोंहाबो बेनो ओंख्रिया सिंगेल मालाय जानाय जाखायो नोंस्रा हाहा होनना मिनदों जोंहाबो बेनो आरोना ओंख्रिया अनजालि आगैया बुंबाय उजिदा मा होनखो थोद आं दहायनो खोन्थाहरखाबाय जोंहा दासो बोरमा मेन्दा सावगासिनो होननानै थै नोंजोंबो बिमा होनना मिनदो जा दे सावबाय थादो होमबा उजि बिफा सिंगेला गैया मा होनखो बाजै अनामिका बाजै संगिता मोनहा सिनायाखै आंखौ बाजै होनना मिनिदों आंबोथ' खिन्थु आङो सानदोंमोन बै नों मेसेज लिरनायाव आं बुङासै आरोना सिंगेला गै नंगौना नङाबा साननानै खिथाथ'नाङा होमबा बिसोरनोबो मिनिथावथावलै सुपारा जाया मा होनखो बिके नानि नोंखौ आं मोजां मोनो आइ लाभ इउ नानि होनना बुंबाय जा अके मा होनो सुपार आइ लाभ इउ टु ओमफ्राय जोंहा सिम्पोल लाइफआ मा होनखो फैसा गोनां फोरानो गियोबा ओमफ्राय जों बायदिया बहा बायनो हानो दे जों फैसा गैयाब्रा देन्जार दाम सिम्पोल लाइफ नोंसो बायनो हासिनगोनब्रा जानो हासिनगोन सिम्पोल लाइफ ओमफ्राय जोंहा सोमदोना मा होनखो फेसालाय बोरो बाजै होनना बुंदों जा फेसा गैथ'आ सोमदोन आगै जोंहा सिंगेला गैया मा होनखो नंगौ नामा खम जाल्ला ना बाजै होनना मिनिदों जाल्लायानोथ' जाबाय बेटारि गैयिनि माबानिसो मेसेज फैलायबावोब्रा सिम्पोल लाइफआ मा होनखो बिके बाजै जों दुखियासोलै होनदों आरोना आंबो दुखियासो सिम्पोल लाइफ आगै ओमफ्राय जोंहा बि अजिदा मा होनखो आरो मानसियालाय बबे खनायाव थाखोमालायखोनो थो बिमा बाहार निकाल जल्दी होनदों आरोना बाहार निकाल जल्दी होननाय सिंगेला गैया हा मिनिबाय अके बाहार निकालुंगी होनदों सोमदोन आगैया मा होनखो बानि फेस नुयैया गोबाव जाथारबाय स्राय देखायदो फेसखौ होनदों गोबाव जाथारबाय आरोना ओमफ्राय जों अनजालि आगैया मा होनखो आइ लाभ इउ होननायखौ बोरैबा खोनाथारदों होनना मिनदों आंनिखौ आरोना होननोबो रोंलायलाङाना अनजालि आगै ओमफ्राय जोंहा सुपारा मा होनखो नोंखौ आङो माबा अके आरोना जोंहा ओमफ्राय जोङो सिंगेला गैया मा होनखो आया खोरोना हा मिनिदो जोंहा खोरोना गैया अनजालिया मा होनखो जोंहा खम जाल्ला होनना मिनिदों खम जारलासो नामा अनजालियालाय सिंगेला गैया मा होनखो बाजै आङो दसेनि उनाव फैबाय दं दे ट्रेन सलायनि र' दे होनना मिनदों दे सिंगेला गै सालायो दे होनदो खोरोना हा मिनदों जोंहा खोरोना गैया मिनदों सिम्पोल लाइफआ आङो थांनोसै दे बाय गुड नाइट बाय बाजै होनना बुंबाय जोंहा आदसा उन्दुनोसै नामा सिम्पोल लाइफ दे बाय दे मा होनो सिम्पोल लाइफ ओमफ्राय उजिदा आं फन हरबा नोङो मा होनखो
आं फन हरबा नों दिखोआना साला होननानै रागा जोंदों आरोना फनखौनो हरा गावहा उजिदा ओमफ्राय जोङो खोरोना आंखौ आं फेबाय आब' होनना बुंबाय जोंहा खोरोना गैया खोरोना लाइक होबाय दे आब' होनदों थेंकिउ आगै खोरोना आं फेबाय होनदों आरोना फेबायसो आरो आदसा बेसे बुरजा फेखोब्रा बुरजा नायसे सुपारा आंखौ मानि अन नानि जाम्बि होनदों आदसा आङो अनसो सानदों नोंखौ आङो माबा गावनि असे बिनानाव बादि मोनो नानि होनदों आंहा बिनानाव गैजाया जुदि आंहाबो नोंबादि बिनानाव थानायब्ला बेसे धेमालि फुरथि एदावलायनो माखो जंखायलायनो हागौमोन होनना बुंबाय जोंहा बिदि होननानै गाबबाय आरोना आं मोजां फरायाखैमोन आदसा बिनानाव गैया आरोना सुपार आदसा लुबैयो आरोना सोरबा गैयिफ्रा ओमफ्राय जोंहा खोरोना फरायखांबाय आं ना ओमफ्राय खोरोना गै सिम्पोला आं थांसै होनना बुंबाय अजय बिफाया आंखौ बिदि होनबाय आरोना खोरोना गैया आं फेबाय आब' होनना बुंबाय लाइक होबाय दे आब' होनना बुंबाय आं फेबाय होनना बुंबाय जोंहा सुपारा मानि अननानि होनना बुंबाय आरोना सुपारा फरायफिनलायबाय आं खोरोना मिनिबाय जोंहा गैया सिम्पोल लायबा अन खोरोनाबो जोंहा मिनिबाय आरोना खोरोना गैया सिंगेला गैया जोंहा आंखौ ट्रिट ट्रिट दे बिमा होनना मिनिदों ट्रिट ट्रिट दे जायो दे खोरोना माथो दावरावथार आब' होनदों औ फिसाला गेलेदों ओमफ्राय खोरोना गैया मिनिदों जोंहा सिंगेला गैयाबो अन आरोना खोरोना आं जौ लोंदों आब' होनना बुंबाय जोंहा दे बुरजा फेखोना एसे फेखोब्रा ओमफ्राय खोरोना गै सिंगेला गै अन सोमदो नामा आंखो दे बाजै आंबो उन्दुनोसै मोखांखौ देखायदो गासैबो नायनो होनदों आरोना नायनो देखायथ'लादांलै आं दसेल' होनि एलबिखौ होनदों मा होनो सोमदोन आगै दे उनाव नायदो सोमदोन आगै सना दे ओमफ्राय जों अजिदा आंखौ बिफाया आं माखो वाट्सएपाव भिडिअ कल आदसा वाट्सएपाव भिडिअ कल हरबाय थायो नोंनाव दाखालै माखो देखोलाय साला होननानै रागा जोंदों वाट्सएपावसो हरबावो आरोना हरानो आरोना ओमफ्राय अजित बिफायाबो ओमफ्राय सोमदोन आगैया आंखौ दे होमबा बाजै गाबोन फैलायनोसै लाइभआव होनदों दे सोमदोन आगै उन्दुनोसै आरोना ओमफ्राय सिंगेला आगै अन सोमदोन नामा आंखौ जोंहा गुड नाइट बाजै होनना बुंबाय जोंहा गुड नाइट आगै सोमदोन ओमफ्राय सिंगेला आगै अन दिपकआ जोंहा सुपार साट हरबाय आरोना थेंक इउ स' माच दिपक आगै नोंनिसिम गोजोननाय थाबाय रोजा रोजा ओमफ्राय जोंहा सुपारा मानखो आङो मानि थाखाय मानखो आं मानि थाखाबाय बयखौबो होनदों नानि सोमदोन लायो बेनि थाखायनो नानि मिनिदा आं मानि थाखाबाय आदसा आं मानि थाखाबाय आरोना मानि थाखाबाय बयखौबो नानि सोमोन्दो लायो बेनि थाखायनो ओमफ्राय गाबहरदों आरोना बेखायनो नानि सोमोन्दो लायो आरोना नोङो बुजिबाय दे सुपार ओमफ्राय जों सिंगेला आगै अन आरोना आरो मांखो जोंहा सिंगेला गैया अन आरोना अजिदा मांखो आरो आङो मेसेन्जारावबो भिडिअ कल हरबाय मांखो थायो मांखो
थायो थायोफा बिमा नोंनाव थायोथ' बिमा नोंनाव होननानै हाथाय हरदों आरोना नंगौ नामा? ओमफ्राय जोंहा सिंगेल गैया मा होनखो रावबो गैला नामा राबाजै होनदो आरो ना रावबो गैया खोमा ओमफ्राय आंबो मा होनो दसे होनो होननानै होदों आरो ना सिंगेल आगै ओमफ्राय सिंगेल आगैया अनन सुपारा जोंहा मा होनखो सिंगेल फंबाय मा खबर सना होनदों सिंगेल फंबाय मा खबरनो सना ओमफ्राय जोंहा सुपारा मा सिंगेल ब्लु होलाय नानि होनना बुंबाय जोंहा ब्लु होबाय दे आङो माबा सुपार सिंगेला मा होनखो मोजां आदा सुपार नोंहालाय मारै दं होनना बुंबाय मोजां अनजालि आगैया मा होनखो दे आब' होनबा बाय उन्दुनोसै बाय गुड नाइट सना लाइक होना दोनबाय आं दे होनदो दे थेंक इउ अनजालि आगै सिंगेल आगै ओमफ्राय जोंहा मा होनखो सुपारा सिंगेल फंबाय दं दे जेने थेने मानसि महरै थांना होनना बुंबाय आरोना ओमफ्राय जोंहा जोमैनि सेर मा खबर बाजै लोगो होनना बुंदों बाजै लोगो एफा गोलाव जोमैनि सेरा मा खबर बाजै लोगो आरोना सोर सालायखो जोमैनि सेरालाय खबरा मोजाङानो होननांसिगोन आरोना जोमैनि सेर लोगो ओमफ्राय जोंहा अजितआ मा होनखो ओइ बिमा आं थांनोसै खोमालै दे आं डिउटि दं अके बिमा होनना बुंदों दे डिउटि दंबा अजे डिउटि दंबा मा होनबावनो आरोना डिउटि दंबा दे जेबो नङा दे अजित बिफा जोमै सेरा जा मा होनखो लोगो मा ओंख्रि संखो होनना बुंबाय आदसा आलुसो लोगो ओंख्रिया जोमै सेर नामा जोमै सेर आरोना सिंगेल आगैया मोजांसो जानांगौलै ना आदा सुपार दायो बहा दं नों होनदों दायो बहा दं नों होनना बुंबाय आरोना ओमफ्राय जोंहा अजितआ मा होनखो अके बिके बिमा थाथ' बायबाय होनना बुंबाय जोंहा अके बाय बाय अजित बिफा ओमफ्राय जोमै सेरा मा होनखो लाइक दान लोगो होनदों थेंक इउ जोमै सेर लोगो सिंगेल जा सुपारा मा होनखो सिंगेल गुवाहाटियावसो कम्पानियाव मावसाबना होनना बुंदों आरोना मोजां चित्तरन्जन फंबाय नुजाफैनो हादों आरोना मा नुजायाखै होनना बुंदों नुजाथ'नो बादोंलां होनदो चित्तरन्जन फंबाय सुपारा जा आरोना ओमफ्राय जा सिंगेल आगैया मा होनखो नंगौ नामा आदा सुपार दे जेबो नङा माइनासो मावनासो जानांगौ ओरैनो मानो थानो ना होनदों मावनासो जानांगौ ओरैनो मानो थानो होनदों आरोना
सिंगेला गैया ओमफ्राय जे चित्ररन्जन फंबाया उन्दुथ'वा ना मा होनदों दानो उन्दुथ'वालै ओंखामखौनो जाथ'वाखै चित्ररन्जन फंबाय उन्दुनाया लेट जायो दा मा होनो लेटआथ' बिराद जायो आरोना जों अनजालिया मा होनखो मबाइलखौ मायाव दोनग्रांदों मा एसे साया नुलायदों होनना बुंदों साया नुलायदों आरोना र' साया नुयि बानायनो आङो बिदि नङा बिदिसो जानांगोन जाबाय नामा साया नुवासैना एबार एबार साया गैला आरोना अनजालि आगै ओमफ्राय जोंहा माबाया मांखो सिंगेला गैया ओइ आंबो थांसै र' आसामाव जानुवारि 12 होनना बुंदों मा नागिरबाय थायो नोंलाय ओमफ्राय जोङो सुपारामानखौ आङो रावखौबो थगाया होनना बुंदों थगायना आं मालाबाबो फाब आरजिनो साना सनाफोर होनना बुंदों आरोना गैया नालाय गैया आरोना जों गैजा रोङिनि फिसाया बेफोरबायदि मावसाबना जायाबा माथो उफाय फंबाय होनना बुंबाय जोंहा सुपारा ओमफ्राय जोंहा सिंगेला आगै अन आरोना अनजालि आगै मानखो नुवासै दे होनना बुंदों नुवासै आरोना जोमै सेराम आंखौ लोगो फैसा मोनबायना इउटुबनि होनना सोंदो आइ थैखाबाय सोर बेलाय जोमै सेरालाय इउटुबनि फैसा मोनाखै आइ मा खम जारला होनदो सोर जालायखो जोमैनि सेरालाय ओमफ्राय जोंहा मा होनखो सिंगेला गैया आदा सुपार नों गारि सालायो ना होनना सोंदों जोंहा सिंगेला गैया जोमै सेरा कमेन्ट गारबोबाय नों होनना बुंदों थाबोलायबाय आरोना मबाइलखौ मायाव दोननायाथ' फरायखांबायमोन आङो नायदान लोगोखौबो फरायबाय आं लोगो मा ओंख्रि बेखौबो फरायबाय आं फरायजोब्बायब्रा जोमैनि सेर ओमफ्राय जोंहा अनजालि आगैया सिंगेल आदाया माबा मावो नामा दा अबाव दं होनना सोंदों अनजालिया सिंगेल आगै ओमफ्राय जोंहा सुपारा मा होनखो सिंगेल फंबाय बेफोरखौनो मावसाबना जायो बाबु होनना बुंबाय जोंहा सुपारा सिंगेला मा होनखो अनजालि आङो चेन्नाइआवसो दं होनना खिन्थादों चेन्नाइआवसो दंनो ओमफ्राय जोंहा सिंगेला गैया मा होनखो मोजां आदा सुपार मावना जानांगौना होनना बुंबाय
ओमफ्राय जोमैनि सेरा मा होनदों सिंगेलागै अन जोमैनि सेरा मा होनगौ औ बिदिब्ला कमेन्ट श' जायाखै खोमा लोगो होनना बुंबाय कमेन्टआ श' जागासिनोब्रा लोगो जोमैनि सेर सिंगेलागै अन रन दे जेबो नङा लोगो होनना मिनदों जोंहा जोमै सेरा सुपारा जोंहा सिंगेल नोंलाय मा मावो बाबु होनना सोंदों जोंहा सुपारा सिंगेलागै आङो ओंख्रियाव माबा हैनो दे र'
Yo hanesih hang ro. Super single lagi ya. Ada di mana? Halo, जोंहा माबा प्रमद आगैनि जाफैनो हादोंमोन आरोना बिके बाजै लाइक दानदो ना थेंक इउ स माच प्रमद आगै ओमफ्राय जोंहा सिंगेल आगै आदा सुपारा ओंखारथ'बायलै दे एमबि गैला होनना बुंदों आरोना दे ओमफ्राय जोंहा सुपाराबो सिंगेल फंबाय आरोना ओमफ्राय बिके नानि नोंहा एसे बेस्थ'बा आं ओंखारथ'बनोसै नामा नानि होनदों दे आं फिसालानो आलु फ्राय एवनो नागिरदों दानो दाय जालायगोन आरोना ओमफ्राय जोंहा सिंगेला गैयाबो बाजै बिके आं ओंखारथ'बायलै दे एमबि गैला आंहा गुड नाइट सुइट ड्रिम टेक केयार बाय बाय होनना बुंदों दे सिंगेल आगै गुड नाइट सुइट ड्रिम जोमैनि सेरा मांखो आं थांनोसै दे इन हाउस बाजैनाव दे जेबो नङा दे जोमैनि सेर नोंसो नामा लोगोआ खम जाला दे जेबो नङा दे जोमैनि सेर जोमैनि सेरा मिनिबाय मा नाम लायोलै नोंबो जाखांबाय नामा ओमफ्राय जाखांबाय नामा दे आलु एवनो नागिरदोंलां फिसालानो दानो दाय जालायगोन टिं टां मेसेज आदसा खैथा जाखो नै सारायनो दा खैथायाव होदोंमोनब्रा आङो 8 ना 8:30 होदोंमोन आङो इदिंखौ मिथिया आङो टाइमखौ मिथिया ओमफ्राय र' माबासिम थाना दोनसै नामा दसे खैथा जायो 10ता जायोना 10तानि सिगां जायो जोमैनि सेर नायनोसै र' दे गिदिंनोबा नों दोननोसै नामा होनदों आरोना र'ब्रा आं दोनथ'आ र' दसे दे गिदिंहैनोबा नोङो गिदिंहैजागोन दे जेबो नङा दे जोमैनि सेर आंना माबाया गल जादों मोनसेखौ लायनो थाया जामा हेलौ बिके होनना बुंदों जा हेलौ थायागै ओमफ्राय जोंहा जोमैनि सेराव आंखौ गाज्रि दामोनसै जिउ बाय लाबाय दे आं सना उमा होनना मिनिबावलायदो आरोना गाज्रि मोनाब्रा दे मा होनो जोमैनि सेर मानो गाज्रि मोननांगौ जाखो ओमफ्राय जोंहा दैथुन आगै मांखो बाजै सना अनलि लाइकल' दे सरि आं थानो हाला
only like 19 days दे दैथुन हागो जेबो नङा दे दैथुन हागैया मा ओमफ्राय बाय बाजै बिकि होनना बुंबाय आरोना अके बाय ओमफ्राय जोंहा सुपा नामा माथो थाखोमासो गेलेदों नामा एलबि होनानै ओमफ्राय होनानै नायखुमानानै ओंहा बेगखौ लाबो प्रिया आं हानना हरगोन ओरैजानिया गद्रेजनिया बेग बे बेग फिसायाब्रा मोनबाय ओइ बेग फिसा मुथुथुआ नोंनि गद्रेजनियाब्रा प्रिया दे लाबोदो दे हा